साबायखर बड'सानिसिम जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो साबायखर जासिहरग्रोबाय। जों मैया जेराव कचुबारि तामुलपुर बेयाव बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुमा मे दाननि 2, 3, 4 सानथामनि हाबाफारिजों जितु खुंनो लादों बेवहाय जों मैया नायगिदिंहैदोंमोन आरो बिनिफ्राय मिथिनो मोनदों जे बिथांमोनहा गोख्रैयै थाबैनो पेन्डेल स्टेज आरो डेलिगेट हाउस बायदिसिना खामानिखौ गेटनि खामानिखौ मावफुंनो हागोन आरो जों मिथिनायाव 70% फ्राय कमप्लिट जाबाय आरो एसे दंबावो। ओमफ्राय बिथांमोना बुंनाय बायदि बारहुंखा आरो अखानि थाखाय एसे थाद'नो गोनां जादों आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो जे जोंहा भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ क'विंद बिथाङा खोथा होबाय 4 मे खालि बिथाङा सौफैगोन फुङावनो आरो गेवलां मेलाव बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाथिगोन। बिनि अनगाबो आसामनि चिफ मिनिस्टार गिबि मन्थ्रि आरो जोङो रायजो बेंगिरि जगदीश मुखिजों लोगोसे जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बेनिफ्राय आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों लोगोसे आसामनि माखासे केबिनेट मन्थ्रि बिथांमोना नुजाहैगोन आरो जोङो मेघालयनि गिबि मन्थ्रि कर्नाड सांमा बिथांखौबो जोङो हांख्रायदों आरो जोङो सिक्किमनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो हांख्रायदों। बिथांमोनाबो फैगोन होननानै खोथा होबाय आरो जोंनि माखासे बर' राव थुनलाइ हारिमु मोजां मोनग्रा गोबां जों रोंगौसा डिस्टिंगुइश्ड जायफोरखौनोखि शिक्षाबिद एकाडेमिशियान सानसुमै बिथांमोनखौ जोङो बेवहाय लिंदों आरो बिथांमोना हांख्रायनाय लेखा फैगोन आरो जोङो 3 अक्ट'खालि जोंहा माने सबिनि बेखेवनाय दङ, बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिजाबफोर बेखेवनाय दङ, बेजों लोगोसे जोंहा साहित्य एकाडेमिनि बेनिफ्राय जोंहा जोबोर गोजोनथाव बाथ्रा बेनो जोङो सिगाङाव जों बेबायदि जोङो गोजौ थाखोनि आलासि जेरै हादोरगिरि भारतनि बेबायदि जों लाबोआखैमोन। नाथाय जोंहा माने गुबुन गुबुन बोसोरारि जथुमायाव जों गुबुन गुबुन आलासि लाबोयोमोन जेरै दिल्लीनि माखासे माने प्रफेसारफोरखौबो जों लाबोदोंमोन। एबार जोङो बे हादोरगिरिखौ लाबोनायनि गाहाय ओंथियानो जादों जे जोङो जिहेतु बर' रावा 9थि फारियाव हाबबाय आरो दा बे बर' रावा मोनसे इण्डियाननि लिंक लेंगुवेज जाबाय आरो जोङो गुगोल्स प्रजेक्ट लागासिनो दङ। बेनिफ्राय बेखौ टिचिं लार्निं एडुकेसननि माने गोदान जोलैनि थाखाय जोङो माखासे खामानि मावनो थाखाय आखायाव लादों। बेनिफ्राय जोङो सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इण्डियान लेंगुवेज, बेनिफ्राय CSTT, बेनिफ्राय साहित्य एकाडेमि, बुक ट्रास्ट अफ इण्डिया, हिन्दी डाइरेक्टरेट बायदिसिनानिफ्राय जोङो माखासे प्रजेक्ट मोनदों गभर्नमेन्ट अफ इण्डिया मिरु आफादफोरनिफ्राय अर्गेनाइजेसनफोरनिफ्राय। जोंहा मोनसे खोथा बेनो जे जोङो जिहेतु मदि सरकारा आथिखालनि सरकारा नेशनेल एडुकेसन पलिसि बेखौ लाबोनायनि लाहार फाहार लागासिनो दं आरो बियो 2020 मायथाइनिफ्रायनो जानांगौमोन, नाथाय कभिड परिस्थितिनि थाखाय बेखौ फासयनानै खालमासिनिफ्राय बेखौ फुल्लि माने बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थिखौ बाहायनो थाखाय बिथांमोना आखायाव लाबाय आरो बे बिथिङाव जों चेलेन्ज माबोरै खालामगोन। जोङो भार्नाकुलार बिसेसकै जोङो बर' मिडियामनि बा बर' रावारि मानसिफ्रा ओनसोलारि मानसिफ्रा जों माबोरै बे NEPजों चेलेन्ज खालामनो हागोन आरो जोङो माबोरै जों माने डिजिटेल इण्डियाजों खारफानो हागोन। बे डिजिटेल इण्डियाजों खारफानो हानाय आरो जोङो बे मुलुग दरबाराव बे बर' रावखौ लांनो थाखाय जिहेतु गुगोल्स जों प्रजेक्ट लादों आरो भारतबाणीयाव बेखौ सोखाबाय आरो जोंहा लार्निंनि खोथा फैदों, एडुकेसननि खोथा फैदों। बेनिखायनो भारतनि गोजौ थाखोनि सासे नोगोरारि
जायखौ जोङो हादोरगिरि होननानै बुंदों, बिथाङा तामुलपुर बायदि जायगायाव बिटिआरनि मोनसे जिल्लानि फिसा जायगायाव फैनानै जाहाथे मोनसे मेसेज होनो हायो, जे मेसेज होनो हायो जे दानि मुगाजों इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानांगौब्ला बर'फ्राबो माने दावगाफानांगोन, बर'फ्राबो राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय लाहार फाहार खालामनांगोन, जाहाथे जोंहा बे हादोरगिरिया बेखौ मोनसे मोजां मेसेज होनो हायो समाजाव, आरो जोंनि नोगोरारिफोरनो जाहाथे मोजां मेसेज होनो हायो। बे ओंथि जोङो भारतनि माने गिबिसिन नोगोरारि, जायखौ फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया होनदों, जों बेखौ लाबोनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि जिथु सान्थौ दं, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सान्थौ, बेल' नङा, गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ लाफानानै जोङो बर' फिसा हिसाबै जों गेरेमसा हारि दानायनि जिथु सिमां, बे गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जाफुंसार होनायाव जाहाथे जोङो हादोरगिरियानो जा बा गुबुन आलासियानो जा बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे मेसेज मोनो, बेनि थाखायनो बिथांखौ लाबोनाय जादों। जोंहा माने बेयो मोनसे गोनां सोंथि, जोंहा गोबां माने जेंना जेंगोना दङ। जोङो 1963 मायथाइनिफ्राय बर' बिजों जों गायसनदों, बिनि उनाव 2003 मायथाइनिफ्राय जोङो 80 फारियाव बेखौ सोनो हादों। बिटिआर सुक्तिनि आधाराव जोङो एस'सियेट वान अफ दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जों मोनबाय। बिटिआर सुक्तिनि आधाराव जोङो माने बर' एन्ड आदार ट्राइबेल जोङो डाइरेक्टरेट मोनबाय, आरो बिनि सिगाङाव बिटिसि सुक्तिनि आधाराव जोङो माने डाइरेक्टरेटखौ जों मोनदोंमोन फर बर' मिडियाम एडुकेसन। दा नुबाय जे जेंनायानो जोबा, जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि आन्दाराव जेसेबांनाखि एखेबारे गुदि फरायसालिनिफ्राय एकदम गोजौ मुलुगसोलोंसालिसिम जिखिनि जेंना जेंगोना दङ, बे जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादा नारा नाथा नाजाबोदों। बिनिफ्राय इन बिटुइन जों नुबाय जे जेलानाखि बर'लेण्ड मुभमेन्टखौ बिथांमोनहा दोनथ'नानै मोनसे पिस एकर्ड खालामबाय, बिटिआर एकर्ड, बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा रिगुरास मुभमेन्ट खालामनायखौ दोनथ'बाय। बिनि उनाव बिथांमोना पिस प्रसेसआव फैबाय। बिनि उनाव एनडिएबिफ्राबो बिथांमोना मोनब्रै गटआ माने पिस प्रसेसआव फैबाय। बेनिफ्राय इउबिपिअआबो बेवहाय लोगो लाबाय। इउबिपिअखौ जोङो मदद होनायनि खारना जाहैबाय, जोङो बिटिआर एबा बिटिसिनि बायजोआव जायफोरनिखि बर'फोर दङ, बर' फिसाफोर दङ, बिथांमोननि आर्थ-सामाजिक, बिथांमोननि राङारि, समाजारि, बिथांमोननि सोलोंथाइ, बेखौ जों दावगाहोनो थाखाय जोङो दा जे बे दानि सरकारा, आथिखालनि सरकारा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल दाना होबाय। बेनि गेजेरजों जोङो बे बिटिआरनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि बर' माने बिजोंनि फरायसाफोर दं, फरायसालिफोर दं, फरायसालिजों लोगोसे जेंना जेंगोनाफोर दङ। दा बे जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजानायनि लामायाव, आरो बर' थुनलाइ आफादा जोङो आथिखालनि गिबि मन्त्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि बलिष्ठ नेतृत्वआव आरो जोंनि बिटिआरनि चिफ माने प्रमद बर'नि बलिष्ठ नेतृत्वआव जोङो दा माखासे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों जयै जोङो गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै जोंनि जेंना जेंगोनाफोरखौ जों बुंदों। एसेबां बोसोर कलेजा प्रभिन्सियेलाइज जायाखैमोन, एसेबां बोसोर माने स्कुलफ्रा भेन्सार जानानै दंमोन, एसेबां बोसोर माने पस्टफ्रा ड्रप जानानै दंमोन। बेफोरखौ गासैबो सुस्रांनो थाखाय पर्यायक्रमै जोङो गिबि मन्थ्रिजों सावरायदों थांनाय डिसेम्बर दाननि माने माबायाव, डिसेम्बर दानाव। दा जोङो मोनसे जोङो माइनुस क्रिएट खालामनानै जोङो जोंनि बर' रावनि बा बर' बिजोंनि जिथु जेंना जेंगोना, बिसेसकै जों होनदों जे बिटिआरआव जे बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायथारनांसिगौ, आरो बेखौ आसामावबो जेरै आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारिनि बलिष्ठ नाजानायाव
सारा आसामलेयाव दिनै माने बर' रावखौ बाहायनाय जादों। बेनिफ्राय बे बर' रावखौ दा जोंनि एमएलएफ्रा बर' रावजों बुंनानै बेखौ ट्रेन्सक्रिपसन खालामनो हागोन। इंलिस, हिन्दी, असमिया जि खोनासङो बिथांमोना खोनासंनो हागोन। बे स्कपखौ जोङो मोननो हादों। आरो लोगोसे जोंहा मोनब्रै इउनिभारसिटियाव जोङो बर' डिपार्टमेन्टखौ खुलिनो हाबाय। बे मोनसे जोंनि थाखाय बिराद गोग्गाथावना। आरो दा जोङो 26खान कलेजाव डिग्री कलेजा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय जों जुनियर कलेजनि मडालिटिखौ साननानै जोङो एनइपिनि आधाराव नेशनेल एडुकेशन पलिसिनि आधाराव जों होनदों जे बे माने बे जुनियर कलेजनि जेंनाखौ सुस्रांनांगौ आरो जोंनो बर' रावखौ फोथांनो थाखाय जिहेथु दा माबा मार्जारनि खोथा फैदों, एमालगामेशननि खोथा फैदों। बेनिखायनो स्कुलखौ मानगेदार मुख्यमन्त्रिया गिबि मन्थ्रिया बिथाङा खोथा होदों जे प्राय 100सो मडेल स्कुल माने खालामनानै होनांगौ टि गार्डेननि बायदि। दा जों बेखौ दाबि खालामदों। इंलिस मडेल स्कुल खालामालासिनो बर' मिडियाम मडेल स्कुल, दा बेखौ जों दाबि खालामदों। आरो लोगोसे जोङो थाबैनो जोंहा माइनसआव दङ, जोंनि दाबि दावा दंखायो बर' रावखौ 12सिम आपग्रेड खालामनो। 12सिम माने बर' रावखौ जाहाथे फरायसाफ्रा फरायनो मोनो, बे इस्युखौ लानानै जोङो मुख्यमन्त्रिजों सावरायदों। दाख्लैबो जों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायखांबाय। दा बेफोरबायदि माखासे जेंना जोंनाव हयथ' थान्दै मेलाव फैनो हागौ। बे थान्दै मेलाव माखासे जेंना फैनायखौ जोङो साखाफारा जागोन। जोङो माब्रै जों फिननायखौ होनो हागोन। आरो जोङो रायजोनि मदद नङाबा, जोङो रोंगौसाफोरनि मदद नङाबा, पलिटिकेल पेट्रनेज नङाबा जों बर' थुनलाइ आफाद एबा दुलाराय बर' फरायसाफोरा बेखौ मावफुंनाया गोब्राब। बेनिखायनो जोङो पलिटिकेल पेट्रनेज जोङो दानि बिटिआर सरकारनि जोङो चिफजों रायज्लायनानै आरो जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों रायज्लायनानै जोंनि एमपि दाख्लैसो सायख'जानाय रायजो सभानि रोनगोरा नार्जारिजोंबो आं सावरायदों। जे आं बुंदों जे जेंना जेंगोनाखौ रायजो सभायावबो दैखांनांगौ, जोंनि जेंनाफोरखौ दैखांनांगौ। जिथुनिखि मौलिक, जिथुनिखि गुदि माखासे माने जोंनि मोन्थायफोर दङ बेखौ माने दैखांनांगौ। बायदिसिना बेफोरखौ लानानैनो जोङो 67थि जथुम्मायाव जि जेंना जेंगोना फैगोन, दिनै टेट पास जानाय जायफोरनिखि बिजाथिफोर दङ बिथांमोनहा साख्रि मोनाखै। आं दाख्लै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ बुंदों जे टेट पास जानाय बर' गथ'खौ हेभिं बर' MIL बिथांमोनखौ थाबैनो साख्रियाव सोनांगौ। आरो जेसेबांनाखि सिंगेल टिचार, जेसेबांनाखि माने जिर' टिचार, बेसेबांनाखि जोंना टिचार गैया, साइन्स टिचार गैया, माबा गैया, बेखौ गासैबो जोङो थाबैनो बोस्रांनांगौ होननानै बुंनाय जादों। आरो बेफोर हयथ' डेलिगेटआव जोंनि थान्दै मेलाव बियो फैगोन। आरो लोगोसे माखासे जेंना जेंगोना फैबावनो हागौ। बेखौ जोङो बेवहाय जोङो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बर'न पेगुखौ जों लिंदों गाहाय आलासि हिसाबै। बिथाङा सफैगोन। आरो लोगोसे बेवहायनो जोंहा बारग' मन्थ्रि थानेस्वर बर' बिथांखौ बे 67थि जथुम्मानि जिथुनिखि सबिनि बेखौ बेखेवगोन। आरो लोगोसे जोङो CIL माइसुरनि डाइरेक्टर बिथांखौबो बेवहायनो आलासि हिसाबै जोङो हांख्रायदों। बिथाङाबो सफैगोन। आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि माखासे एकाडेमिसियान, माखासे शिक्षाबिद बिथांमोनहा बेवहाय बाहागो लागोन। आरो जोङो बे बुब्लियावनो जों मोनसे माने बुंनो नागिरो जे बे 67थि जथुम्माया जोबोर ओंथि गोनां। आरो बेयाव जोंहा बांलादेशनिफ्राय, नेपालनिफ्राय आरो त्रिपुरानिफ्राय गोबां थान्दै आरो आलासि बिथांमोनहा नुजाफैगोन। आरो नुजाफैनानै मोनसे ग्रेटार बर' रेस, गेरेमसा बर' हारि दानायाव बिथांमोनहा माने मदद होगोन, हेफाजाब होगोन, जों बेखौ आसा फारिदों। आरो जोङो आसामनि जोंहा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' आरो जोंहा आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव माखासे जोङो
बायजोनि आलासिफोरखौ लाबोनायाव बिथांमोना मदद होगासिनो दङ आरो मदद होबाय थागोन बेखिनिखौ जों आसा खालामदों। लोगोसे बिराद गिदिर मोनसे थान्दै पेन्डेल बानायनाय जाबाय। बेनिफ्राय अखा बोथोरनि थाखाय बारहुंखा बोथोरनि थाखाय थानायफोरखौ जोङो कलेज आरो माने फरायसालियाव जोङो दोननायनि राहाखौ सानदों आरो माखासे आलासिखौ जोङो गुवाहाटि रङिया बायदिसिनायाव दोननो माने सानदों आरो बानजाय आफादा बिथांमोना गोख्रोङैनो मावगासिनो दं। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बियाबाव बानजाय आफाद गोख्रों बानजाय आफाद धर्मनारायण दास EM आरो रत्नेस्वर बर' बिथांखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लानानै गोख्रों मोनसे बानजाय आफाद दानानै दा खामानिखौ मावगासिनो दङ आरो जों आसा फारिदों बे 67थि जथुम्माया गासै जोङो 3,000सो थान्दै आरो नायबिजिरगिरि जायखौ अबजार्भार होनदों आरो जोंहा माखासे जिउनां सोद्रोमा दङ बिथांमोनहाबो बाहागो लागोन। आं खावलायनो सानो जे बिथांमोनहा गासिबो मानायाव बर' थुनलाइ आफादखौ मदद होफैगोन आरो बयबो थाखोनि रायजो राजा जाति जनगोष्ठी बिथांमोनखौ मोनसे हारिमायारि आफादनि मोनसे जथुम्मा होननानै आरो जिहेतु माने भारतनि हादोरगिरिया बेहाय नुजाफैगोन बेनि थाखायनो बे जथुमखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो BTR सरकार आरो लोगोसे बानजाय आफाद जोङो जयैनो खावलायगोन जे जाहाथे बे कनफारेन्सआ मोजाङै आब्रुथि गोनां हिसाबै माने जाफुंसार जानो हायो बेखिनिखौ आं खावलायदों आरो जोंहा माखासे थांखिफोर आजावगोन जों बे थांखिया जाहाथे जोंनि इयुन जोलैनि थाखाय कलेज इउनिभारसिटि आरो फरायसालियाव जिथु जेंना सोलिनानै दङ बेखौ सुस्रांनायनि लामा जों दिहुननो हागोन बेखिनिखौ जों आसा लाखिदों आरो बयनिबो मदद बिनानै जों बर' थुनलाइ आफादा एपिल खालामदों जाहाथे बे बोसोरारि जथुम्मा 67थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनायाव बयनिबो माने आंगो हेफाजाब आरो मददखौ जों मोननो हायो। बयनो जोङो माने माबानायनि राहाखौ लागोन बेखौ बर' थुनलाइ आफादा 27 बे दाननि 27 अक्ट'खालि CEC मिटिं दं जों बाहाय रिजलिउसन लागोन आरो बेखौ जोङो डेलिगेट हाउसआव थान्दै मेलाव हगारगोन जों बेखिनिखौ जों टारगेट लादों आरो जों आसा फारिदों जे बयनिबो जों मदद मोननानै जों बे बर' राव थुनलाइ जौगानायखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो हागोन आं बेखौ आसा खालामो। नोंथाङा बड'सा रादाबाव बेखिनि सम होनायनि थाखाय नोंथांनि बड'सा रादाबनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों साबायखर थाबाय।